फिलिम्सखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ हरबोबाय आरो बेयाव संनानै आं खोब मोजां मोनदों आरो मोजां जादों डिसिप्लिन जादों गुबुन बोसोरफ्राव जेरैबायदि फालिदोंमोन एवार्ड प्रग्राम बेनिफ्राय फ्राय साबसिन जादों होननानै जों बुंनांगोन आरोखि जेरै जों फैनानै मोनदों मोजां मोनदों गोबां आलासिफोर फैदों बेवहाय फैदों आरो मोजां मोजां बोसोन होदों जाय बोसोनफोरखौ जोङो एज ए आर्टिस्ट हिसाबै जोङो खोनासंनानै लादोंब्ला मोजाङै ब्रेनाव सोना लानो हादोंब्ला बे जोंनि थाखाय मोनसे बेनिफिसियेल जागोन आरो जिथु दानि जिथु फावखुंग्रि जिथु नेक्स्ट जेनेरेसननि थाखाय नोंथाङा मा मेसेज बुंगोन आं बेखौनो बुंगोन जे जोङो गिबियाव जों सोलोंथाइखौ नाजाग्रोनांगौ सोलोंथाइखौ जोंनि थाखाय गोनांथि सोलोंथाइ थायोब्ला जोंनि साननाय हनायफ्रा अट'मेटिकलि गोजौ जायो साननाय हनाया माने मोनसे सिनेमायाबो मोनसे जानाखि एक्टिं नङा होमबा मुभियाबो मोनसे ड्रामा दा एक्टिङाव जोङो हमना ला बायदि रोखोमनि जों एक्टिभिटिस खालामनो गोनां जायो खिन्थु बै एक्टिभिटिसफोरखौ जोङो रियेलिटियाव लाबोनो थाखाय बेखौ हमदांनो हानाय गियाना जोंनाव थानांगौ बेनि थाखाय जोंनो सोलोंथाइ नांगौ बेनिखायनो आङो साफ्रोमबो जोंनि निउ जेनेरेसन जानाखि फावखुंग्रिफोर बिथांमोनखौ बयखौबो सोलोंथाइखौबो लोगोआव लांफानो थाखाय खावलायदों आरो सोलोंथाइजों लोगोसे फाव खालामनायखौबो लांफानो अब्लाना जों बांसिन जागोन आरो गोदोनि जिथु सावथुन बर' सावथुन दानि बर' सावथुन आरो जिथु दरबाराव थांनांगौब्ला आरो जों माबायदि नाजानांगौ नोंथाङा मा सानो जोङो गोदोनि सावथुनाथ' जोंनि मोनसे लामा दिन्थिनाय मोनसे इन्टारेस्टिं खामानि फ्राय जों गोदोनि सावथुनफ्रा मोनसे समाजारि सावथुन आरो गोदोनि सावथुनखौ जों बासिनोबो हाया सल'नि गेजेरावनो जा जियावनो जा आरो जोङो जाय समाजानाखि सावथुन दिहुनफेराखैमोन बेखौ माखासे दिहुनगिरि बिथांमोना गोबां साननाय हनाय खस्थ'नि गेजेरजों दिहुनदों आरो बिथांमोनानो दिनै जोंखौ इन्कारेज खालामदों आरो बिथांमोननि थुलुंगानायावनो जों दिनै सावथुन मुलुगखौ सिगांनिफ्राय एसेबाबो साबसिनसिन खालामनो हादों आरोखि बे जोंनि थाखाय गोग्गानाय ओंखायनो बिथांमोनानो जोंनि लामा दिन्थिनाय ओंखायनो जोङो बिथांमोनखौ जोङो गिबियाव जेब्लाबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जों बर' सावथुननि सायाव नोंथाङा मा मेसेज होगोन बर' सावथुनखौ जोङो बेखौनो बुंगोन जे जोंनि मार्केटआ जिहेतु जोंहा खम आरो जों गोबां खरसा खालामनाबो जोङो लाब गैया जिखिनि खम खरसा बेजोंनो जों मोजां सावथुन दिहुननो नाजानांगोन आरो रायजो राजाखौ अनसायनांगोन रायजो राजाफ्रा दिनै बर' सावथुनखौ जोंनि बर' सावथुन मुलुगा जौगानांगोन होननानै जेब्ला अनसायगोन बिथांमोना नायगोन बिथांमोननि जिनाखि नायनाय बेनो साफ्रोमबो प्रडिउसारफोरखौ मोजां नायजागोन अब्लानो जोंनि बर' सावथुन मुलुगाबो जौगालांगोन जेरै जों साउथ इन्डियान हिन्दी मुभिफोरबायदि जों नायगिरो बेबायदि जों खालामलांनो हागोन दा बेबायदि खालामनो थाखाय जोंनि बर' सावथुन मुलुगखौ बा बर' सावथुनखौ रायजो राजाफोरा गिबि